बेनिखायनो बे भिडिअ'आव गोबांथार बाथ्राफोर आरो गोलावथार बाथ्राफोर बुंनो हास्थायाखै। आं बेखौनो आसा लाखियो दि जायफ्रा जिसु ख्रीष्टखौ नाजावाखै बिसोर गोख्रैनो जिसु ख्रीष्टखौ नाजावो। मानोना जिसु ख्रीष्टआ बेबायदि बाथ्रा बुंलांदों, बियो सानसे गावखौ बे बुहुमाव फैफिनगोन होननानै बुंदों आरो बियो गोथारफोरखौ, गावखौ नाजावनाय मानसिफोरखौ बियो सोरगोआव लांनो थाखाय फैगोन होननानै बुंलांदों। नाथाय जिसु ख्रीष्टआ बबे समाव आरो माब्ला फैगोन बेखौ बियो खोन्थालाङाखै आरो बिनि फैनायखौ रावबो मिथिया होननानै गोथार बाइबेलाबो बुंदों। बिनि सोरगोआव थानाय गोथार आरफोराबो मिथिया होननानै बुंदों। नाथाय बिनि फैफिननायनि सिगां बे बुहुमा माबादि महर लागोन, बे बुहुमाव माबादि जाथायफ्रा जागोन, बेखौ रोखा रोखायै बाइबेलाव लिरखानाय दङ। दिनै बै बाइबेलनि लिरखानाय जाथायफोरजों आरो बुहुमनि जाफ्लेबाय थानाय, दानि सोलिबाय थानाय जाथायफोरजों मिलायनानै नायोब्ला बिनि बुंनाय, जिसुनि बुंनाय रावखौहाय आरो गावनि फैनायनि सिगां मा जाथायफ्रा बुहुमाव जागोन बेखौ जिसुआ बुंलांदों। बे जाथाय गावनि बे बुंनाय बाथ्राफ्रा बाइबेलाव रोखायै लिरजादों। बै बाथ्राफोरजों आरो दानि आथिखालाव सोलिबाय थानाय बुहुमनि जाफ्लेबाय थानाय, सोलिबाय थानाय दानि बुहुमनि जाथायफोरखौ नायोब्ला बियो जों नुनो हायोदि बिनि फैनाया जोबोद खाथियावनो आवगायबोगासिनो दङ आरो बिनि फैफिननाया सिखाव बादि जागोन। जायफ्रा बेखौ नेनानै थागोन, जायफ्रा बेखौ नेनानै थादों आरो जायफ्रा बेखौ जिउजों फोथायनानै थादों, बिसोरखौ बियो अरायनि थाखाय गोजौआव सोरगो रायजोआव लांखोगोन। नाथाय जायफ्रा नेनानै थायाखै, बिखौ आसा लाखिनानै थायाखै, नेनानै थायाखै, बिसोरो अराय गिलु बालु सैसोनांनाय जागोन आरो सैनांनाय जागोन। गेदेरथार सैनांनाय बे बुहुमाव फैगोन। मानोना इसोरा पापीफोरनिफ्राय गोथारफोरखौ सायख'नानै सोरगो रायजोआव लांगोन आरो बियो बेबायदिनो गोथारफोरनि थाखाय सोरगो रायजोआव रंजानाय होगोन। जायफ्रा इसोरजों लोगोसे सोरगोआव थांफानो हायाखै, बिसोरो गेदेरथार सैनांगोन बे हायाव। 7 बोसोर बिसोरो बे हायाव गेदेरथार सैनांगोन आरो बेयाव गोबां मानसिफ्रा खहा जागोन। आरो बेबादिनो 7 बोसोरा जोबनायनि उनाव फोरबु जिसु ख्रीष्टआ गावनि गोथार फिसाफोरखौ लानानै बे बुहुमाव रायजो खुंनो थाखाय फैफिनगोन। बियो गोथार गावनि फिसाफोरखौ लानानै बुहुमाव रायजो खुंगोन। बिनि रायजो खुंनाया 1000 बोसोर जागोन आरो 1000 बोसोरा जोबनानै थांनायनि उनाव फोरबु जिसु ख्रीष्टआ गावनि गोथार फिसाफोरखौ अरायनि थाखाय जुगामि जुगामि गोथार जेरुसालेमाव बियो सोगोन आरो बिनि गोथार फिसाफ्रा अरायबोनि सोरगो रायजो गोदान जेरुसालेमाव अरायबो जुगामि जुगामि इसोरजों लोगोसे खामिफागोन। भिडिअ'आ जोबोद गोलाव जायै बादि आङो बाथ्राफोरखौ गोलावथार बुंलांबावनो हास्थायाखिसै। बेनिखायनो जायफ्रा बे भिडिअ'खौ नायबाय बिसोर बयखौबो इसोरा गेदेरथार आशीर्बाद खालामथोंसै आरो जिसु ख्रीष्टखौनो बयबो नाजावनो हाथोंसै। गोजोन्थों।